मबाइलाव नुवाखै नुदों ए गानबो खनो रायनायानो खामानि आंहा हाग्रामाया खोनाहैना खोनाहैया मिथिया रायबायानो थायो आं 4 बोसोर जाबाय ओंखायनो दिनै रायलिया माने सिज फायार जाना दङ रायनो मोनलाया राकेशआ रायनो मोना होननानै बुंदों दा रायथ'आबो माने बिपिएलजों इउपिपिएलजों फैगौ बिटिसि बिसायख'थियाव ज' गेलेनायनि मोनसे लामा बहननायनि खामानि सोलिगासिनो दङ दा बियो बे समाव फाइनाल महर लायाखै एफा थाबबो जाखानाय नङा गोबाव जागोन एफा गोबाव बोसोरनिफ्राय गन्डगल जाबोनाय नङा होमबा बिपिएफ पिसिबिआर दा इउपिपिएल दा बेखायनो बे समावहाय रायलायनाया सोलिदोंबाबो थाद' एसे दावखोगासिनो दङ दा ओंखायनो नांलायनाया रायलायनाया बन्द रायलायनाया नङा नांलायनाया बन्द खोनाहैदोंना खिथुनसिम खोनाहैना खोनायाखै खाथियाव फैयो आरो फैगौ माइक नांगोनलै गाबोननिफ्राय माइकखौ लानांगोनलै सारबाय फिसाया एबार लाबोखादो दा 13 तारिखआव फैगौ नभेम्बरनि 13 तारिखआव जोंहा जयन्त बसुमतारिया दाख्लै नोंसोर देरहाहोनाय एमपिआ जिहेतु दिल्लीयाव थांबाय दा बेनि जायगा खालि जानायखाय गोदानै जोङो 13 तारिखआव आरो भट थुफिननांगौ बेखायनो बे बाराव जिहेतु जोंना गिबि खेबनि थाखाय निसिमा समष्टि हिसाबै जोङो सासे केन्डिडेट मोननो हाबाय जोंनि एमएलए एबार भाग्य मोजां निसिमानि सालाकाटिनि नङा 13 चिरांनि नङा 14नि नङा आरो बासुगाव माबा बिजनियाबो एसे हाबबावसो बिजनि ससेनिबो नङा ओरैबायदि मोजां नोंसोर गिबि खेबनि थाखाय एमएलए नोंसिनि समष्टियाव मोननो थांगासिनो दङ आरो निसिमा समष्टि हिसाबै जोंहा बेवहाय गोबां खामानि मावनांगौ दङ गोबां गुबुन गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जयनिं जादों दा माखासे जयनिं जादों आरो न'खरनै न'खरथामसो दा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोनि आदर्शखौ मोजां मोननानै जयनिं जादों आरो न'खरब्रैसो जयनिं जादों दा बेयो जादों जाहैबाय आनन्द बिटिनि बिसिडिसिनि सिङाव थानाय जमुनागुरि सिलबारि गामियाव Gumsrang Narjari, Gumsrang Aduna. Lebih kurang ini. Gumsrang mana nama baru miliakin. Nama miliakin. Gumsrang Narjari. Korea. You. Gumrane. Kawai ini kawai. Hindi. Rapatar leh, rapatar leh. Foto kamera. Buraza, sini kana kenapa? Betul sila. Ya, sini ya. Ada. Kalau you people yang baru mungkin kamu sendiri, right?
एसे आपन जाबाय दा नैबे मादैमोना आबौमोना गुबुन गुबुन दोलोआव दंमोन जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद